नानै ओंखाम जाखांनानै दसे उन्दुनायनि सिगां लाइभआव फैबाय। जोमग्राखौनो लाना फैगोन आङो। आं दुगैसै। बाबा आं दुगैसैलै। थांदो गुसु हैदो खनसे थां। खोमसिसो नुबायलै माथो। गोबाव जाथारबायमोनलै इउटुबाव लाइभ फैयैया। मा अक्सुं फैलाबायोथाय। गोलोमजोब्बायसोलै माथो। फांखाया ओरै लाबोलै अनामिका। जानांगौ। इउटुबखौनो दाना मानसिफ्रा नायलालै खालि फेसबुकल' दायो। दुगैनायाव थावखौनो फुननाय जायासै दिनै। दुगैखांबाय? दुगैखांबाय? माथो होनबावनो बे फैबाथाय बिदिनो दखा
माबाजों थिखोगोरदो ओमफ्राय जाबा खबर हरबानो जाबाय ज' हैसै सासेयाबो लोमजाबा दाहायग्रोखा होननाय थादों सासेयाबा रावबो नायालै माथो दोननोसै आरो बुरजा दाबो न'आव बे सियारखौ ओरैहाय माबा खालाय ज'खौ मानो बिदि दोननांगौ ओमफ्राय ज'फोरखौ बिदि दोननाङा थ' दालाय दोनबाय सासेया बे सियारखौ ओरै फुदुंनानै दोननांगौ हामानो बिदि बसायना दोननो गोलोमजोब्बायसोलै माथो रावबो फैया माथो दाबो सासेबो 6-7 मिनिट जालायबाय थाम्फैयासो अरदों माथो बिरादनो सोर सोर मारै मारै दङ लोगोफोर दे लाइभआव दसे रायलायलायसै फैद' बारा गोबाव होआ 10-15 मिनिटल' होगोन रावबो फैया दाबो सासेबो 8 मिनिट जाखाबाय 8 मिनिटआव सासेबो फैया माथो दिनै आं ओरै फन रायलायगासिनो नुवाखै मा मा खालामा मानसिफोरजोंब्रा हामाथां गस्ला गाना फैदों जेन खामानि गोलोमजोब्बायलै माथो 9 मिनिट जाबाय दाबो सासेबो गैया बोरै जाखो लासिं सिं लाइभआव फैबाय आं
yang nak. Lebih canggih ni. Ala. Tampil udah, tampil dong koi. Ala. Jalan ni dah. Pilih jangan ni. Angkat dulu dah ni aje. Makan yang level ni gelung ya. Dah, gelung balik. Minit slow kan live ko, 10 minit thangbai. 15 minit जाबाय दोनसै रसिया थ'सा सारसां गैया माथो सारसां गैया गोजौआव दङ गोजौआव बे टेबोल गोजौआव दङ ओरै सानजानियाव गरम जाबायलै बाब अयथासार गोलोमबाय खान्थाल जानानै अयथासार गरम जाबाय माथो दोननोसैलै लोगोफोर माथो रावबो फैया 15 minit जाबाय दोनसै बाय गुड नाइट